चिरां जिल्ला आमथेका ओनसोलनि 2 नं हाथिमरा बाप्टिस्ट गिर्जायाव सनाथि मायथाइ फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। समायना रमायना साजायनायजों रायजो राजाफोरनि लैहोर लैहोर बाहागो लानायजों चिरां जिल्ला आमथेका ओनसोलनि 2 नं हाथिमरा बाप्टिस्ट गिर्जायाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों सनाथि मायथाइ फालिदों। सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बुब्लियाव गामिनि लाइमोन दैदेनगिरि बिलेन बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों बे हाबाफारिखौ खुंफुंनो हानायनि थाखाय इसोरखौ हामबायहोयो। बे सनाथि मायथाइ फोरबो खुंफुं आफादनि आफादगिरि रनेन बसुमतारियाबो खौरां बिजोंनि सिगाङाव बुङो दि 1968 मायथाइयाव गायसनजानाय बे 2 नं हाथिमरा गामिया गोब्राब दुखु खस्थनि गेजेरजोंब्लाबो सौसिबोनानै 50 बोसोर आबुं जाफैबाय। दिनै बे 50 बोसोर आबुं जानायखौ लोब्बा लानानै इसोरखौ बाख्नायनानै सनाथि मायथाइ फोरबोखौ खुंनाय जादों। इयुन समफोरावबो इसोरनि बोर आशीर्बादजों बे गामिनि सुबुंफोरा गावजों गाव अनज्लायनानै अराय सम खौसेथियै इसोरखौ सिबिलांनो आरो मोजां हाबा मावलांनो हायो, बेनि थाखाय इसोरनाव आरज गाबो। साबायखर थाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि बिफा इसोरखौ सिगां हामबाय होनदों। बेनिफ्राय दा जोंनि 1978 मायथाइनिफ्राय लानानै 2021 सिम दिनै बे जाफैबाय। बेबादिनो दिनै जोङो 50 बोसोरनि गल्डेन जुबिलि जों बे प्रग्रामखौ दिनै खालामबाय। आं बेनि सिगां बुंथिनो सानबाय 1968 मायथाइनिफ्राय 1970 मायथाइसिमाव जोंहा बे हादानाव जेब्ला हाबफैयो बे समावहाय जोङो गोबां दुखु खस्थनि गेजेरजों माने बोसोरथामा बिफा इसोरखौ जोङो खुलुमनाय सिबिनायाव जेबो मा होनो सुबिदा मोननो हायाखै। बेबादिनो न' बां गैयामोन, बिफां सिङावनो माने इसोरखौहाय जों खुलुमबोदों बे बोसोरथामा ओमफ्राय बेनिफ्राय जेब्ला 1970 मायथाइ जायो बे समावहाय जोंनि बे हादानावहाय मोनसे जोंनि बै रुंसारि जालांनाय बर'नि मन्त्रि रनेन्द्र बसुमतारि दंमोन। बिनि समावहाय बिथाङा जोंनि बे आमथेका हादानखौ 54,000 बिगा हाखौ डि रिजार्भ खालामनानै होदों। बे डि रिजार्भ खालामनायजों लोगो लोगोनो जोंनि मण्डलियाबो माने गंसे थुरि जिगाब गोदानै लुफिनबावनाय जादों। ओमफ्राय बेनि एसे सिगाङाव जोङो गंसे थुरि जिगाबनि न' बिफां सिङावनिफ्राय थुरि जिगाबनि गंसे न' जों लुबायमोन। ओमफ्राय बे लुखांनाय गिर्जाखौ बे फरेस्ट बिफाननि हाग्रा बिफाननि मानसिफ्रा सावनानै होनाय जादों। ओमफ्राय बेनिफ्राय जेब्ला 1971 मायथाइ जायो होमब्ला बेहाय जोङो गिर्जा गंसे थुरि जिगाबनि लुखांनानै ओमफ्राय जोङो जोंनि दानि जि BBCA बेजोंहाय जोङो नाजावजानानै बेजों थाफानानै दिनैहाय माने 50थि बोसोर नैबे जोंनि इसोरखौ सिबिनाय खुलुमनाया जानानै फैबाय। बेयो जाबाय जोंनि बे मण्डलिखौहाय बेबादि मोजाङै इसोरखौ सिबिलांबाय थागोन। बेनिफ्राय जोंनि गासै बर' जातिफोराव जिखुनु धोरोमानो जाया मानो बयखौबो जों एखे समानै माने अनज्लायनायजों गोरोबनानै थालांगोन आरो। नोंथांमोना 50 बोसोरनि जिखिनि खामानि 50 बोसोर खामानि मावदोंमोन ना समाजारि बिथिङावबो धोरोमनि गेजेरजों खामानि मावदोंमोन सुबुं समाजनि जौगानायनि खेथ्रआव? बेवहाय जोंनि धोरोमनि बेलायाव बेबादिनो माखासे जों बायरायाव माखासे मावनो हाया। बेबादिनो जोङो जोंनि मण्डलि आरो बिदिनो खाथि खालायाव बेबादिनो माने एसे एनै मावबोदों आरो। हाबाफारि मा लानाय जादों जोंनि साननैनि हाबाफारियाव? बे जोंनि साननैनि हाबाफारि लानायानो जाहैबाय जोंनि बे 50थि बोसोर माने बे गल्डेन जुबिलि प्रग्रामखौहाय एकदम गाजा गोमजायै माने इसोरा जोंखौ बे 50 बोसोरसिम मोजाङै खांनानै लाबोनायखाय जों बेखौ गाजा गोमजायै माने रंजानो थाखाय जों बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। लाइमोनफोरखौ मा खालामनो सानो? उननि लाइमोनफोर फैबाय थानायफोरखौ मा खालामनो सानो धोरोमनि खेथ्रआव सिबिनांगौ? उननि लाइमोनफोर जिखिनि दङ बेखौहाय जों जोंनि मावलांनायखौ जों बिसोरनो फोरोंलांनो दिन्थिनानै जोंनिफ्राय उनाव साबसिन मावलांनो थाखाय जों फोरोंलांनो नाजादों। बेयावनो जोंनि
निउस बिथांमोनखौ हाजासे हामबाय होग्रोनाय थाबाय आरो बेयाव सफैनो हानाय साफ्रोमबो रायजो राजानिसिम जोंनि 2 नं हाथिमाराया दिनैहाय 1971 मायथाइनिफ्राय दिनै 2021 मायथाइसिम 50 बोसोर जाबाय बे रंजामाखौ जोङो दिनै खुंफुंनो हाबाय बेनि थाखाय जोङो हाजासे जोङो आफा इसोरखौ हामबाय होग्रोनाय थाबाय आरो जोङो सिगाङाव जोंनि गिर्जाया जोंनि एसेल' मानसिजों एसेल' न'खरजों जोङो बे रिजार्भ जायगायाव जोङो स्थापन खालामदोंमोन ओमफ्राय दा फैयै 50 बोसोर जानायजों लोगोसे जोंनि मण्डलिया दिनैहाय जोंनि बे 2 नं हाथिमारा बेप्टिस्ट मण्डलिया दिनै 50 बोसोर प्रग्रामाव जोङो खुंनो हाबाय। नोंथांमोना धोरोमनि गेजेरजों आदसा जोङो बे 50 बोसोर खुंनायनि रंजामा सनाथि जुबुलि खुंनायनि गेजेरजों जोङो एसे जोंनि मण्डलिनिफ्राय जोंनि गिर्जानिफ्राय जोंनि समाजनिफ्राय बहाबा जोंनि साखाथियाव बहाबा जोंनि ओनसोलफ्राव दैबानाजों लोमजानाय माबा मोनसे सोरबा निखावरि अबस्था गोरिब अबस्था जानाय नैबिसोरनि थाखाय जोङो एसे जोंनिफ्राय जा हायो अनसुंथाइ जोङो बेखिनिखौ जोङो होनो हाबाय। थांनाय दैज्लांनि समाव बै सिसुबारि गामियाव जोंनि खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय सिसुबारि गामियाव दैबानाजों लोमजादोंमोन बेयावबो जोङो जोंनि मण्डलिनिफ्राय जोंनि बेक्तिगतनिफ्राय एसे जोङो हानायखिनि जों सहाय खालामनो हादों। जोङो बेखौनो सानो जोंनि बे 50 बोसोर रंजामानि गेजेरजों जोंनि साफ्रोमबो जोंनि बे 2 नं हाथिमारा गामिनि मानसिफ्रा जाहाथे जोंनि फंबाय बिनानावमोनखौ जोंनि खाथिनि मानसिफोरखौ मोजाङै जोङो अनलायनानै मोजाङै जोङो समाज खांनायाव जोङो मोजाङै जाहाथे जोंनि जाथिखौ जोङो दाफुंलांनो हायो आरो बांसिनै जोङो जोंनि धोरोमखौ सिबिनायाव जाहाथे जोङो आवगायलांनो हायो बेनि थाखाय जोङो साफ्रोमबो जोंनि रायजो राजाखौ आङो खावलायनाय थाबाय। दिनैहाय जोंनि बे 50 बोसोर सनाथि रंजामानि गेजेरजों जोङो बेखौनो जोङो थांखि लादों दे जोङो जोंनि देरबोनाय लाइमोन गथ'फोरखौ जोङो शिक्षायाव बोरै जौगाहोलांनो आब्रुथि गोनाङै जोङो जौगाहोलांनो आरो जोङो जोंनि उन संसारखौ जोङो जाहाथे जोंनि बर' जाथियाव गेरेमसा मोनसे जोंनि बर' हारियाबो सिनायजायो नैबेनि थाखाय जोंनि उननि जोङो देरबोनाय फंबाय बिनानाव उन्दै गथ'फोरखौ जोङो देरलांनो थाखाय जोङो हास्थायो। जोंनि बे रंजामाखौ जोङो समायहोनायजों लोगोसे जोङो माखासे बेयाव सिगांनि जोंनि आबै आबौमोन बिसोरो बेयावहाय माबायदि इसोरखौ सिबिबोदों बेखौ जोङो एसे दिन्थिनाय जादों। बै मोनसे औवा सावनाय थुरि जिगाब सावनाय दङ जेब्लानाखि जोङो बेयाव हादान खुलिदोंमोन बे हादानावहाय बेयाव जोंनि गिर्जा हाबथ'नानै समाज सिबिनाय होननानै बेयाव मोनसे खालामदोंमोन खिन्थु फरेस्टफ्रा बेखौ सावनानै गालांदों बेयो सावनायनि मोनसे देखायदों ओमफ्राय बे सावजानायखाय आरो बिनि सोलायै मोनसे बे आमलाइ बिफां जोङो गायदों बे आमलाइ बिफाङावहाय जोंनि गोदोनि मानसिफ्रा बेयावनो थानानैहाय इसोरखौ खुलुमबोदोंमोन बेयावनो गिर्जा खालामबोदों जागायजेननायाव बे बिफां सिङाव ओमफ्राय बिनि उनावहाय जेब्लानाखि एसे परिबेसा मोजां फैबाय बे मोजां फैनायनि उनावहाय जोंनि गोदोनि आबै आबौमोना नैबेबायदि थोरि जिगाबनि न' मोनसे लुनानै न' गंसे फोसाबनानै बिसोरमोना बेयावनो मोनसे मण्डलि स्थापन खालामनानै जोंनि थुक्राझार बिबिसि सिगाङाव जिबिबिसियावमोन बिसोरनिफ्राय एफिलिएटेड जानानै मोनसे मण्डलि हिसाबै गनायजानाय हिसाबै गनायथि मोननानै बिदि गिर्जा न' गंसे लुनाय जादों। बेनिफ्राय ओरै जोङो माखासे डेक'रेसन खालामदों बेयाव फिसा फिसा फुख्रिबो जोङो बानायदों जाहाथे बेयावहाय फैनानै जों रंजाफैनो हायो बेयाव फैनानै जोंनि बे फैनानै माबा मोनसे गोसोआव गोजोननाय मोनफैयो बे साजायनायफोरखौ लानानै जोङो बिदि जोङो साननानै बे खामानिखौ जोङो मावनाय जादों। बेनिफ्राय बेयाव दिनै फिरफिला नोंथांमोना नुदों बे फिरफिलाया मोनसे बेयो गिदिर मोनसे फिरफिला 50 बोसोरनि मुङाव जोङो 50 इयार्सनि मुङाव मोनसे फिरफिला गिदिर खालामदों। बेनिफ्राय ओरै फारसेथिङै 25टा फारसेथिङै 25टा टटेल जोङो 50टा जोङो 50 इयार्सनि मुङै बेखौ गायनाय जादों। बेनिफ्राय बेसेबांनाखि जोंनि मण्डलनिफ्राय गोदोनिफ्राय दिनैसिमाव गुबुनाव हाबा जाहैनाय आरो गुबुन मण्डलियाव मेम्बार जाहैनाय बिथांमोनखौबो जों बाहागो लानानै जोङो हांख्रायदों बिथांमोनाबो जों बेयाव सफैनो हादों जोङो बेनि थाखाय जों जोबोद खुसि। गासै महरै जोङो बेयावहाय जोंनि बुंथिगिरि हिसाबै मानगोनां रिटायार्ड रेभारेन्ड बलेन नार्जारि बिथाङा सामु दैसा मण्डलिनि जोङो बिथांखौ बुंथिगिरि हिसाबै बेयाव हांख्रायनाय लाबोनाय जादों। बिथाङानो जोंखौ सिगांनिफ्राय जोंखौ फोरोंबोनाय मानसि बेखौनो जों हांख्रायनाय लाबोनाय जादों।